खुलुमबाय निउस चेनेलसिम जों थांनाय 4 जुन 2023 गुवाहाटी नोगोरमानि बालाजी मन्दिर अडिटोरियाम हलाव जों इउनाइटेड बड' पिपल्स फेडारेशनखौ दानाय जाबाय। बिनि थांखि आरो नोजोरानो जाहैबाय गिबियावनो जों बर'फोरनि राव हारिमु थुनलाइ समाज बिथिङाव राजखान्थि बिथिङाव जौगानायनि आरो भारतारि माखासे सुजुग सुबिदा भारतनि संबिजिरनि सिङाव थानाय जायफोर सुजुग सुबिदा बेफोरखौ मोनथायनि थाखाय जोङो नारसिननाय आरो लोगोसे जोङो बिटिसिनि बायजोआव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल जों मोनबाय। मोनखांनायनि उनाव बर' कसारी अट'नमास काउन्सिलनि जायफोर माखासे दैदेनगिरि जोङो सन्तुष्ट नङा, गोरोबनाय मोनाखै। दा बिथांमोना गावनि साननाय हनायखौल' फुलफिल खालामदों। दा बेफोरबायदियावनो माखासे जोंहा इसु दङ। जे गिबियावनो जाहैबाय बर' कसारी अट'नमास काउन्सिलनि हेड अफिसखौ सिमेन्ट सापरियाव गाव हारसिंनो डिसिसन लानानै मिनिस्टार बिथाङा खुंनाय आरो धेमाजियावल' 75% काउन्सिलनि डेभेलपमेन्ट फान्डखौ बाहायल' बाहायनाय आरो लोगोसे काउन्सिलनि जायफोर एमप्लयि धेमाजिनिल' दासिम 9 बिथाङा गावनि डिस्ट्रिक्टनिफ्रायनो होनाय बेफोर गोबां दङ आरो बेजों लोगोसे जाहोन दं। आरो बेजों लोगोसे 2020नि 27 जानुवारियाव बर'फोरनि थामथि गोरोबथा बे गोरोबथायाव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिल' दंमोन एजेन्डायाव। नाथाय काउन्सिल दाखांनायनि उनाव फान्डिं रां राशिंनि बाजेटनि जेबो मेनसन गैयामोन बे एमओएसआव। दा बेफोरखौ जों बोरै लाबोनो हायो? गोबां बे रोखोमनि जेंना दं आरो गोबां इस्युस दं। हानि जेंना दङ, सोलोंथाइनि बिथिङाव दङ, फारसेथिं जोंनि एनडिपिनि केसनि दङ, एक्सबिलिटि वेलफेयार ससाइटिनि बा एक्सबिलिटि वेलफेयारनि माखासे केसनि दं, बिथांमोननि रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसन आरो माखासे जोङो बर'फोरनि माखासे गोरों गोरा क्वालिफाइ जायफोर इउथ बिथांमोनखौ जोङो साख्रि बाख्रियाव होनांगौ बे रोखोम। दासिम जों नुनो मोन्दों 3rd बर' पिस एकर्ड बे एकर्डआव सिगनेटरि सासे रन्जन दैमारि दं। बिथांखौ जेलाव लाखिनानै सान्तिनि एकर्ड खालामदों, बेबो दुखुनांथाव बाथ्रा। बिथांखौबो जाहाथे बोरैहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टआ रायलायनायनि गेजेरजों बहननो हायो, बिथांनि जा दाय दस बेखौ बिथांखौ बोरैहाय मार्सि खालामनो हायो बेफोरखौ लानानै जोङो आवगायदों। आरो जोंनि गेजेराव दासिम इउपिपिअ दङ। बे इउपिपिअ जों दाजेनगिरि आंमोनबो सासे फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि दासिम जों नुदों। दा बिथांमोननि दैदेननायाव जाखिनि खामानि मावगासिनो दं, जों इउपिपिनि जा साननाय हनाय थांखि आरो मिजिङा थिगैनो, नाथाय दानि जायफोर इउपिपिनि दैदेनगिरि माखासे दैदेनगिरिफ्रा पार्सियेलिटि खामानि मावदों, इम्पार्सियेल खामानि मावाखै, बेफोरबायदि गोबां दं। सरकारनि सायाव जायफोर इस्युस काउन्सिलनि फान्डखौ जों मोननांगौ, काउन्सिलनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौ, थाबैनो भिलेज नटिफिकेसन आरो समस्ति दानाय नटिफिकेसनखौ रोखा खालामनानै इलेक्सन खुंनांगौ, बेफोरबायदि गोबां खामानि दं। दा बेफोरबायदियाव बिथांमोना सरकारजों थानानै खामानि मावफानानै बिथांमोना खामानिखौ मावफुंनो हायाखै। गोबां बिथिङाव जोङो बेफोरनि थांखियारि नोजोरखौ लानानै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे काउन्सिलनि सोरजिनायनि जा बागै बेखौ खामानि मावनो थाखाय जों इउनाइटेड बड' पिपल्स फेडारेशन खौसेथि बर' सुबुं गौथुम होननाय बे आफादखौ सोरजिनाय जादों आरो दानाय जादों। बिसोरनि बोसोन एबा सोरनि दैदेननायाव जानो गोनां जादों? दा बोसोना जादों बे समाव बिस्वजित दैमारि बिथाङा एमपि दंमोन आरो लिडिं पार्सना जादों जोंनि मिहिनेश्वर बसुमतारी खौसेथि बर' सुबुं आफादनि बिथाङा आफादगिरिमोन, आं लेङाइ आफादगिरिमोन। दा बै मोनसे जोंनि मिसलिड जादों। काउन्सिला जेराव जाखानाय एकर्डआवबो फैखानाय बा 2016आवनो जाखानायमोन एकआ, बे बेलायाव जोंनि ओरैनो मोनसे बिजेपि दोलोआव जइन जाफानानै बे मोनसे ओंथि गैयै माखासे खामानि मावनाय बे रोखोम जादों आरो। दा बेनिखायनो जोङो काउन्सिलनि मानसिफ्रा बा इउपिपिनि जायफोर सोद्रोमा बै 9 अक्ट'बर 2021नि
2020 2020 9 अक्ट'बराव जइन जाजोबदों 507 दा बै सुबुंफ्रा हाबजोबनायनि उनाव जोंनि इउबिपिनि गासैबो दंजोबोमोन बे समावनो इउबिपिनि लिडारफ्रा बिजेपि जाजोबनायनि मोनसे जारिमिन दा बे बेलायाव बिथांमोना जयैनो जोंबो सरकार दं हिसाबैब्लाबो जों बयबो बिजेपिनि जानानै खामानि मावबाय थादोंमोन आरो बिनिखायनो दा सरकारा बिजेपिनि दोलोनि मानसि खाखाय बारा गोसो होयै बे बाथ्राखौ नुबाय थानो मोनदों आरोखि दिनैनि समाव बर' हारिनि गांनाय उखैनायखौ जाफुंहोनोब्ला माबायदि राजखान्थि दोलोजों जोङो थानानै खामानि मावनांगौ बे मोनसे सैथो खोथा दा जाय सरकारा सोलिबाय थादों दा जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो बिजेपि गभर्नमेन्टजोंनो जों दाजानाय हिसाबै जोङो बिजेपि सरकारखौनो बुंनांगोन दा मोनसे काउन्सिलनि जौगाथायखौ नायोबा स्टेट गभर्नमेन्टनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जा सोरखार बे सिङाव थानांगोन नङाबा जोंनि बे मोन्थायफोरखौ मोननाय नङा आरो बे थांखि आरो बे नोजोर सावरायनायनि गेजेरजों बे बिजेपिनि सिङावनो बिजेपि गभर्नमेन्ट सरकारा काउन्सिला जोंनिया जादों बे सैथो आरो होमब्लासो जों जाहाथे अनसुंथाइखौ आरो जौगाथायखौ मोननो हागोन बेफोर बाथ्रा खायसेया बुंदों नोंथांनि गोदान आफाद दानाया आधुनिक बिटिसि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनि बे राजखान्थि दोलोजों दाजानाय होननानै नोंथांनि गोदान आफादखौ बुंदों बेनि सायाव मा बुंदों बेथ' नंखाय बाथ्रा बे सोरबा बुंनो हागौ बे मोनसे मिसलिड खालामदों जोंनि रायजो राजाफोरखौ बे बाथ्राया सैथो नङा आंथ' बुंखांबाय जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला बिजेपि सरकार बे बिजेपिजोंथ' हाग्रामा महिलारिया एलायन्स नङा बे बेलायाव जों बोरै खामानि मावनो बे मोनसे बाथ्रा आरो बिथांजों थाङोबाथ' जों सुजुग सुबिदाखौ मोननाय नङा जों नोजोर होदों सेन्ट्रेलावबो बिजेपि स्टेटआवबो बिजेपि आरो काउन्सिलफ्राबो दाबो बिजेपि दा आसामाव जेसेबां मोन 7 काउन्सिल दं मोन 7 काउन्सिलाबो गासै बिजेपि 10आनो गासै मोनसे सिडुल एससि मोनथाम दङ गासै 10 काउन्सिल आरो मोनथाम अट'नमास काउन्सिला 6 सिडुलजों दाजानाय बिटिसि कार्बि आंलं डिमा हासाव गासैबो बिजेपि दोलोनि आन्दाराव दाजानाय आरो बिजेपि सरकार बेनिखायनो जौगाथायबो जादों आरो बे रोखोमैनो दासिमबो सरकारा सोलिगासिनो दं बेहाय जोङो सोरबा गुबुन पार्टिजों थानानै खामानि मावनायखौ जों नाजायाखै जों बेनिखायनो जोङो इउबिपिखौ दाब्लाबो इउबिपि एबा मोनसे डेम'क्रेटिक अर्गेनाइजेसन बे आवाज होगोन मा मावदों मा मावाखै बेखौ जोङो नारसिनबाय थागोन सरकारनि बेरेखाबो जों खामानि मावा जों नारसिनगोन खामानि जानांगौ बे रोखोम बाथ्रा आरो बेफोर थांखिजोंनो जों दानाय जादों आरो कसारि काउन्सिलनि दानि रां बावजाया फैनाय रांफोरा माबायदि खामानियाव बाहायजादों होननानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जा बाजेट 2020-21आव 13.5 करोड़ दंमोन बे समाव जों 14 मेम्बाराव 50 लाख राननानै खामानि मावदोंमोन आरो बाखि आद्रा थानायखौ चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारा गासिबो गाव खामानि मावजोबदों बाहाय माखासे बे समाव बांसिन धेमाजियाव मावदों बे खोथा आरो दानि 2023-24 22-23नि जा बाजेट 13.5 करोड़ बेहाय 36 कनस्टिटुयेन्सि मोनसेनि एगेन्स्टै 15 लाखसल' होदों बाखि 36 कनस्टिटुयेन्सियाव 15 लाख गासै 5.4 करोड़ 40 लाख बेल' जादों ओमफ्राय बाखिखौ चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारा गावनो हारसिं बाहायजोबदों आरो बाहाय जों नुदों बाहाय बांसिन धेमाजियावनो बाहायनाय दा बाहाय बे बेलायाव धेमाजिनि रायजो राजाफ्रा बिथाङा जा स्किम आरो प्रजेक्ट मा मावदों नोजोर होनो हागोन बे आरोखि बे रोखा खुलुमबाय निउस चेनेलसिम बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आंनि थाखाय बिथांनि गोसोआव मा हमनानै दं साननानै दं बेखौ मिथिया जों ज'नो आवगायबोबाय आफाद दाबाय काउन्सिल मोनबाय काउन्सिल मोनखांनायाव दिनै बोसोरसे खावसे जोङो ज' थाबाय बे बेलायावसो दिनै आंनि एलिगेसनखौ लाबाय थिगैनो दं आंनि एलिगेसनखौ आङो
आं लिरनानैबो होदोंमोन आं जुदि गोरोन्थि मावदोंब्ला आंखौ निमाहा हो दा आंनि गोरोन्थिनि बेलायाव बिथांमोना माब्लाबाबो सानलायाखिसै सुस्रांनायनि लामा लायाखिसै दा बख'नायनि आरो बोखारनायनि थांखि बेजों थाबाय दा बाहाय जोंहा गोबां खामानि मावनो दंमोन बे दुखुनांथाव बाथ्रा जों इनिशियेल स्टेज दा जागायजेननायावनो बिदि जाफुंनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव आंनि थाखाय दुखुनांथाव रायजो राजाफोरनि थाखायबो दुखुनांथाव बाथ्रा बे मानि जाहोनाव सोरनि खैसारियाव बिथाङा बिदि खालामदों बेखौ बुंनो हाया दा बिथाङा साननांगौमोन जों ज'नो खामानि मावबाय काउन्सिलखौ मोनबाय काउन्सिलखौ मोनखांनायाव जों गोबां खामानि मावनो दङ नोजोर दङ थांखि दङ रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो बाहाय बिदि खालामनाङामोन आरो अन्तत आंखौ लिंनानै काउन्सिल गेजेरावबो दिनैसिम रायलायाखै रायलायनायनि गेजेरजोंबो सुस्रांनायनि जा राहा बेखौबो लानाय जायाखिसै बेफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बे आरो दा बे सैथो बिथांनि एगेन्स्टै आफादखौ दानो गोनां जानाया बे सैथो बुंनो थाङोबा फारसेथिं मानोना होनबा ज' जोङो खामानि मावबाय काउन्सिलखौ मोनबाय दा जानाय समाव बिथाङा गाव हारसिंनो जानो नागिरनाय बा बिबानगिरि लानो नागिरनाय बे दुखुनांथाव बाथ्रा सोर मा मावदों मा मावाखै रायलायनायनि गेजेरजों बे सुस्रांनो हायो बे जेबो गिदिर खोथार बाथ्रा नङा मानोना होनबा काउन्सिलनिफ्राय दासिमबो थाइसेबो फैसा जायाखै कम्पानिखौ आं बिबान होदोंमोन खामानि लाबोनांगौ बे कम्पानियाबो कम्पानिनिफ्रायबो आं फैसाबो लायाखै दा बिथांमोना माखासे फल्स एलिगेसन आंखौ जाबसिनदों बे सैथो नङा दा जुदि सैथोमोनब्ला कम्पानिफ्रा आंनो बे बिथांमोना क्लिन चिटखौ होनाय नङामोन बे बाथ्रा दा बेनिखायनो उपाय गैया दा आंखौ जुदि बिथांमोना जोगारबायबा आंखौ समाजनिफ्राय बोखारनायनि बा आंखौ आंनि पलिटिकेल मार्डार खालामनायनि लामा लाबायब्ला आंखौ ब्लेम होनानै आंबो सासे सुबुं हिसाबै खामानि मावनो गोसो दाबो दं आरो बे खामानि मावनो गोसो थानायखायनो आङो मोनसे आफादखौ जोनोम होनाय जादों बे आफादा जाहैबाय जोंनि डिफेन्सिभ आंनि डिफेन्सिभ आरो जों बर' जाथिनिनो माखासे डिफेन्सिभ जाहाथे काउन्सिलाव मा मावदों मा मावाखै आसाम सरकारा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मा फान्ड लाबोनानै जों काउन्सिलनि गेजेरजों रायजो राजाफोरनो जोङो खामानि मावनो हायो बेफोरो गासैबो थांखि नोजोरखौ लानानै बे आफादखौ दाफुंनाय जादों आरो गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सोहोरनि जेटी रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा एसिस्टेंट नर्सिंग फर्स्ट एड पेशेंट केयर डायलिसिस टेक्निशियन OT टेक्निशियन फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 1 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन